आथिङानो जिजोब्बाय आंना लोगोफोर। हेलौ, आंनि भिडिअ नायनो मोजां मोनग्रा बयबो नोंथांमोन। आं दासो हराव भिडिअआव फैनायनि जाहोना बेनो जाबाय जे आं दासो आं न'आवनो बिराद गाज्रि रोखोमै आथिं गाद्लिननानै, माने सेन्देला लिमोननानै बिराद गाज्रि रोखोमै गोग्लैदों आङो दिनै। बेखायनो आं भिडिअआव फैनायनि जाहोना बेनो जाबाय जे जायफोर बिथांमोन बा आंनि आगैमोन, आब'मोन, फंबायमोन, जायफोरा आंनि भिडिअफोरखौ नायनो मोजां मोनबाय थायो सानफ्रामबो, बिसिनि थाखाय जाहाथे आं गाबोन भिडिअखौ लाबोनोबो हाला जानो हागौ। मानो होननानै बुंबा गाराया बायसान्स मोनोबा, गाराया बिराद गाज्रियै माने गावदों आरो सानि बिगुरा। दा नोंथांमोननो दा भिडिअआव दिन्थिगोन आङो। दाथ' बियो आइया मोनगोन बायदिबो होननानै बुंदों। बायसान्स मोनाबाथ' मोजां खोथा, बायसान्स जुदि मोनोबा आङो भिडिअखौ लाबोबाय थानो हानाय नंला नोंथांमोननिसिम। बेखायनो आङो जायफ्रा आंनि भिडिअफोरखौ मोजां मोनो, आं बिसिनि थाखाय बे भिडिअखौ लाबोनाय जादों। गारायखौ नोंथांमोननो दिन्थिनि। बिराद बिराद साबाय, गोसोखौ बिराद गाज्रि मोनबाय लोगोफोर। गोग्लैदों आङो दिनै न'आवनो, न'नि बे सिरियावनो गाद्लिननानै सेन्देला माने लिमोननानै फिस्ला जानानै गोग्लैदों। हान्थुआव बिराद गाज्रि रोखोमै प्रेसार मोनदों आरोना, गावबाय सानि बिगुरा, गावनानै सिङाव मेजेम ओंखारलायबाय नै। बिराद बोरैबा मोनबाय लोगोफोर आङो बेबायदि माने गोग्लैनानै गोसोखौ मोजां मोनासै एसेबो। बेखायनो नोंथांमोनजों शेयार खालामनोसै होननानै भिडिअनि गेजेरजों फैबाय। बिमाया माबा माबि फुननो नागिरबाय नै। र' लोगोफोर, नोंथांमोन आरोबाव दिन्थिबावगोन। नोंथांमोनजों शेयार खालामनो होननानै भिडिअनि गेजेरजों फैबाय आङो। खोथाया जाहैबाय मा जा, नोंथांमोनाथ' आंखौ जानायनि भिडिअ नायबाय थानो मोजां मोनो नालायथो, आङो खि जान गाबोननिफ्राय जानायनि भिडिअखौ लाबोबाय थानो हायाबो जानो हासिगौ। मानो होननानै बुंबा माने मोनसिगोन बायदि साइस मोनदों। आइयाथ' मोनगोन बायदिसो होननानै बुंदों। माने आङो दासो माबादोंमोन आरोना, एसे खामानि मावनानै न'निफ्राय माने खामसालिनिफ्राय ओंखारदोंमोन। ओमफ्राय ओंखारनानै सिरिनिफ्राय एकदमबारे सेन्देला, माने सिरि थायोना गारि थिखोग्रा बेबायदि बायदिसिना, ओमफ्राय बेहाय सिरिनिफ्राय ओंखारनाया सेन्देला बोरैबा फिस्ला जानानै एकदमबारे बोरैबा जाबाय आरो, एकदमबारे थानो हाला आङो, साबाय बिरादनो। माने ओरै एसे जेराव जेराव नांदों बेहाय गासिबो साजोब्बाय। ओमफ्राय नैबावबो एसे जादोंमोन, माने बेहाय एफाबो माने प्रेसार गोग्लैयासै आरोना। ओमफ्राय बेहाय एकदमबारे साबाय बिरादनो। ओमफ्राय दायो आइया बेखौ माबा मा मा फुनखोथाय मिथिला आङो जायखिजाया। ओमफ्राय बोरैबा मोनबाय आरो आङो, जेनेबा गोजां बोथोर टाइम ना, ओमफ्राय हान्थुआव नांनाय बुस्थु थाबबो हामा जानो हागौ। माने हान्थुआव सबसे थाबायबा प्रेसारा बाहायनो बांसिन गोग्लैयोना, बेखायनो नोंथांमोननिसिम बेखौनो माने भिडिअनि गेजेरजों फैनाय जाबाय आरो, जाहाथे सानफ्रामबो जायफोरा नायनो लुबैबाय थायो आंनि भिडिअखौ, आब'मोन आगैमोन दंना, बिसिनि थाखाय आङो बे भिडिअखौ लाबोनाय जाबाय आरो। बिराद साबाय, बिमाया मा फुनदोंथाय, माबा सावनानै फुनदों जायखिजाया। बेहाय बिराद बोरैबा जाबाय, ओरै दांनो हाला, बिगुर जिनानै माने सिङाव एसे गोलाव आरो नैबेसिनि आसि थाइसे नैबेसिनिफोर जागोन, एसे गोलाव जागोन। थैजों बारा सिनायासै दहयो। होमबालाय लोगोफोर, दायो सोरांबाय नै लोगोफोर, जा खुवा खुदों बोथोरा, free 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 सिरिगासिनो। ओमफ्राय नै मोनायाव बेवहायनो गोग्लैदोंमोन आङो। बिनिफ्रायनो गोग्लैनानै एकदमबारे स्लिप जादों आरोना आथिङा सेन्देलजों। ओमफ्राय बेहाय गोग्लैनानै नैबे अन्थायाव नांदों, नैबे अन्थाइ फिसा फिसा हारां हाथाङाव बेलाय नैबेयाव नांदों नै नैबेलाय। आं मैया मोनायाव मोजाङै दिन्थिनो मोनाखै, बेनिखायनो नै दासो देखायफिनबाय। नैबे अन्थायाव नांदों बेलाय, बेहाय नांनानैनो आथिङा गावदों। बेखौ दा एरखुगोन आं, एकदम बोरैबा फिस्ला जाखादों लोगोफोर। आं सेन्देलखौ दिन्थिनि नोंथांमोननो। सेन्देला नै गारनानै दोनफैबाय बिमाया रागा जोंनानै। सेन्देला जदों, सेन्देला डाइरेक्टनो आगदाथिंजाय नांदोंमोन ना। सेन्देला माने लोगोफोर बियो प्लास्टिकनि, बिराद लाजि फोनाङो बे सेन्देला। बायसान्सआव जुदि नोंथांमोननाव सोरनावबा दङबा थाल ला आरोखि ना। बे सेन्देलखौ गाननायाव एकदमबारे गावखौनो जोथोन लानांगौ। फिसफ्राव मालाबा सरगाफ्राव। माबायोना, लिमोनद्रा जायो फिसा, बेहाय एकदमबारे द्रोद लिमोननो नागिरो। आरो रेल साइडथिङावबो बिराद थाल लानांगौ बे सेन्देलखौ बेखायनो। आरो बे रेल माबायाव स्टेसनावबो टाइल्स बे माबाया बेहायबो बिराद लिमोननो नागिरो बे सेन्देला। थाल ला लोगोफोर, जुदि नोंथांमोनावबो सोरनावबा जुदि बे सेन्देला दङबा एकदमबारे केयार खालाम गावखौनो, जाहाथे आं जादों नोंथांमोना दा जानांथों बेबायदि। बेनि थाखाय आङो भिडिअखौ लाबोनाय जाबाय। बिराद मोजां, बिराद आंखौ हेफाजाब होबाय बे एल'बेराया। लोगोफोर, नोंथांमोनाबो गायनानै ला एल'बेराखौ। एल'बेरा होनानै बिराद मोजां जादों आंनि गाराया, माने मोनायावनो बिराद सोलायनाय फैदों आरोखि। आं नोंथांमोननो दिन्थिनि दायो गारायखौ। नै लोगोफोर, गारायखौ खेवनानै दिन्थिनि आङो। माने एल'बेरा होनो मोननानै बिराद माने माबादों आरोखि ना, डाइरेक्ट लगे लगे होनो मोनदों। बाहायनो गोग्लैनायमोन ना आङो, नै बेवहायनो गोग्लैदों, बेवहायनो गोग्लैदों। एल'बेरायाबो आंना एकदमबारे नै खाथियावनोखा। नै दायो एसे रानबाय, गाराया एफाबो सायासै, खिन्थु नैबेसो बिराद साबाय आंनाव। बेहाय दांनो हाया, बोरै बुनानै दंजोबो, बेहा ओरै बुनानै दंजोबो। बे एसेयासो बिराद सादों। जे बुस्थुआव गारायथार बेहाय बुनानै मैया मोनायाव जा सादों सादों, दिनै बेवहाय बारा सायासै। बिमाया मा मा फुनखोथाय मोनायाव? दायो मोजां मोनथ'नानै दङ। मोजाङै थाबायनो हायोबासो आङो डिउटियाव थांसिगोन, नङाबा डिउटियाव थांनो हानाय नंला दिनै। हनै जोंना बिमाया अमा आदार हैदों, अमा आदार होनानै फैगासिनो। ओमफ्रायो मा ओंख्रि जानाय जायोथाय दिनै? फाजा फुजासो जानोसै। खुवायानो नालाय जेबो सिनाया। बिमायाबो सफैगौ नै। बिन खाबाय, बिनजों माजों एवनाय जायो जानानै जुदि थांनो हायोबा थांसै, थांनो हायाबा थांला दिनै। बिन मैगं खाबाय, बानलु गोरान सावनानै, बानलु गोरान सावबाय, बेखौ दुन्दियाजों नै बाथोन लागायबाय, बेखौनो जानानै थांसै आङो। थाङाबाबो जानाय नङाना, ओंखायनो लासै लासै थांसै टट' भारा लानानै। हा जाबाय, जानोसै एबार। मोनानि ओंख्रिसो बे दिनैनि एवनाया फाजाया। आय' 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 आय', लासै लासै थाबायनानैबाबो फैथारबाय लोगोफोर आङो।